दा जोंनि लिडारफ्रा दिनै एखे नङै नङै खोथा बुंबाय थायो। जाथियाव नंगौ खोथाखौ बुङा, नङै मिसा खोथा बुङै बुङै रायजोफोरखौ थगायनाय मानाय बे खामानिखौ मावबाय थायो। दा नै दिपेन बर'आ दाखालि 27 थारिख खालि बिटिआर सुक्तिनि सानाव रंजानाय मोनसे फोरबो फालिनानै बिथाङा माखासे खोथा बुंदों आरोखि। सनिपुर ओमफ्राय माबासिम बिस्वनाथसिम बे जायजोबसिगोन, बे डिस्ट्रिक्टआ जायजोबसिगोन होननानै बुंदों। दा बे एखे गगार मिसा मिसा खोथा बुङो बिथांमोना। दा नै सुक्तियाव मा दं बेखौ बिथांमोना रायजो राजानो मोजां खोन्थायाखै, बुजियाखै। बिसोरथ' बिसोर फरायदोंना फरायाखै, आरो फरायदोंना बुजिना बुजियाखै, आरो बुजिदोंब्ला बिसोरो मिसा खोथा बुंदों नामा? दाथ' जों मिसा खोथाखौनो बिसोर बुंगासिनो दं आरोखि। खुनु एरिया माने एक्सटेनसन खालामनायनि बे सुक्तियाव गैया आरोखि, एरिया बारायनायनि बाथ्रा गैया। बे बाउन्डारि सिमाव नांजाबनानै थानाय 50% बारा बर' गामिखौ माने सोनाय जागोन बाथ्रा बिसोर दङ। आरो बाउन्डारियाव नांजाबनाय 50% बारा बर' गामि लाम लाम दंब्ला बेखौबो दानख'नाय जागोन, बेबायदिसो दङ आरोखि। ओमफ्राय दाखालि लेटेस्ट जायनाखि माबा थैनायनि उनाव बै जोंहा पि बि बार्मा जायनाखि थैबाय चेयारमेना, बे थैनायनि उनाव गोदान जारि नटिफिकेसन दिहुनदों गभर्नरा। बे नटिफिकेसना नैबे आरोखि, बेयाव स्पस्त लिरदों, बेयाव लिरदों माने partial notification of earlier notification issued by number so and so dated so and so and consequent upon the demise of the incumbent chairman Shri P B Verma IAS retired, Dr. Ashish Kumar Bhutani, IAS Principal Secretary to the Government of Assam, is hereby appointed as chairman of the commission constituted for the alteration of the area included under Bodoland Territorial Region in place of late P.B. Barma, IAS retired। बिदि होनदों। दा BTC BTR सिङाव थानाय गामिखौ दानख'नायनि बाथ्राखौसो बेयाव अर्डाराव होदों, बेयाव सोसननाय खुनु बाथ्राखौ बुङाखै। दा बिथांमोना बोरै बुंगासिनो दं जे माने बे सनिपुर माने आरो बिस्वनाथ बे मोननै जिल्ला हाबफागोन होननानै बोरै बुंगासिनो दं? बे आसुरि बाथ्राखौ बुंगासिनो दं। दिनै हेमन्त बिश्व शर्मा बुंगासिनो दं, खुलाजों बुंनाय बाथ्रा नङा। एकरावथ' बिराद माने डिफेक्ट जाबाय, एकराव भुल जाबाय, आरो बे जायगायाव सोसननाया दिगदार दं। दा बे बुंनायखौ जोंल' बुङाखै, दा हेमन्त बिश्व शर्मा मैया दाखालिसिम आगोलनिफ्राय बुंगासिनो दं जे बे जायगा खुनु जायगा सोसन जाया मा जाया, ओरै एक्सटेनसन खालामनाय बाथ्रा गैया ओरै बुंगासिनो दं। खिन्थु बिथांमोना बिनि खोथाखौ एखेबारे खोनासङा बिसोरो, बे मा बुंदों बिनि सायाव बिसोर रिएक्सनखौनो होआ, खोनाना खोनाफै आसुरि आरोखि। बे दुर्भाग्य बाथ्रा मा, दिनै बे सनितपुर आरो बिस्वनाथ बे डिस्ट्रिक्ट मोननैया जुदि हाबाब्ला सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनाव आरो दावराव देख्रेब नार्जारिनि न'आवसो माने एबसुआ धरना होफैगोन आरोखि। ओरैबायदि लासिं सिं आरोखि, एथ' लासिं सिं एबसुनि रला। दा दिनै नोंसोरो हिमन्त बिश्व शर्मानि न'आव धरना हैना मानो बिदि बुंदों? बियो मानो सोआ होनदों? बियो धरना होयो। दा बिनो धरना होनो नागिरनाय जोंनावसो धरना होना मा मोननांगौ? बियो एथ' गाज्रि फिलिंस, एथ' गाज्रि माने एबसुनि सेंग्राफोरनि रला। बेबादिजों रायजो मोनगोन, बेबादिजों नों बे एरिया बारायगोन। दा बेफोर दुखुनांथाव आरोखि। दा बे आरो लोगोसे बेयाव दिपेन बर'आ बुंदों जे बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बिथाङा बुंदों आरोखि, दिपेन बर'आ बुंदों आरोखि। दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे एथ' लासिं सिं खुन बियो माने बर' रावा 1985आवनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखानाय। बेखौ हितेश्वर शइकिया जेब्लानाखि चिफ मिनिस्टारमोन, बे समाव जेब्ला क'क्राझाराव सदौ अखम संगित शिल्पि समारोह जायो, बेयाव जोंनो एखेबारे बिरादनो आन्दलन खालामनाय, धरना बिराद दावराव दावसि खालामनानै जुदि माने बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामाब्ला जों बे संगित शिल्पि समारोहखौ जाहोआ होननानै एबसुआ जों बै समावनो जोंनो बे जिनिसखौ आदाय खालामनानै लादों। बे समावनो 85आवनो जादों, 1985आवनो जादों। दा दिनैसो बिथांमोना गावसोर खालामदों होनना बोरै बुंनो हागौ? 1985नि 16 एप्रिलाव बे अर्डारखौ होदों। नैबे अर्डार बे क'क्राझार जिल्ला आरो उदालगुरि साब डिभिजनाव बे मोननैयाव घोषणा होदों। ओमफ्राय बेजों लोगोसे जेराव जेराव बर' थाग्रा जायगाफोर दङ, बे बर' थाग्रा जायगाफोरा बे बर' भाषाखौ माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जागोन, बर' भाषाखौ बाहाय हागोन होननानै अर्डार होनाय दं। बे मोनसे। आरो मोनसेया नै माने 2016आव आरोबाव 2016आव आरोबाव गभर्नरा, आसामनि गभर्नरा गोदानै आरोबाव अर्डार होबावबाय जे बर' रावखौ आसामनि प्रत्येक जिल्लायावनो एस'सियेट लेंगुवेज बाहायनाय जासिगोन होनना अर्डार होबाय। बेखौ अर्डार होनाय खार'ना जाबाय 2003आव माने बिएलटिनि मोनसे सुक्ति जाबाय, बिटिसि सुक्ति जाबाय। बे बिटिसि सुक्तियाव बर' भाषाखौ 8 सिडुलाव सोसनदों। दा बर' भाषा 8 सिडुलाव हाबनाय लोगो लोगोनो बर' रावा आसामनि अफिसियेल लेंगुवेज जानांगौ, स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौ, बे आयेननि बाथ्रा। बे दिनै आसामनियाव असमिया रावा अफिसियेल लेंगुवेज, असमिया रावा माने बेबो 8 सिडुलाव हाबनाय। असमिया रावा जेसेबां मर्यादा दङ, इसिबां स्टेटास दं, इसिबां सनमान दं, बर' रावाबो इसिबां मर्यादा दं, इसिबां सनमान दं, इसिबां माने बे स्टेटास दं। दा खिन्थु दुर्भाग्य जोंना नै मैया दाखालिसो जोंना माने एखेबारे आसाम गभर्नमेन्टआव देखायनो थाखाय बे बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोनानै। जोंसो बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज लाबोदों होननानै दिपेन बर'मोना बमा गावदों, बेहाय रंजादों, फुरथि खालामदों, बेफोर आरोखि। दा दुखुनांथावा बेफोर आरोखि। दा दिनै बिथांमोनहा जुदि रायजो राजाफोरनो नंगौ खोथाखौ बुंनायमोनब्ला दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा जेबो गैयामोन। दा एबसुआ जुदि बिदि मिसा खोथा बुंग्रा थगायसुला जायोब्ला बे एबसुखौ सोर फोथायनो? दिनै दिपेन बर' बालाय दिपेन बर' दैदेननाय एबसुआ दिनै बे एबसु जानायनि खुनु जयगथा गैया। बिसोरो माने थगायसुला एबसु। बियो बुंनो थाङोब्ला प्रमद बर'आ एक नम्बर थगायसुला बर' जाथियाव, एक नम्बर फोथाय खेबस' खालामग्रा बर' जाथियाव, आरो 2 नम्बराव दिपेन बर'। आरो दिनै बे दिपेन बर'आ दिनै एबसुनि बे प्रेसिडेन्ट जानायनि जयगथा गैया। बे इमिडियेट बे गारनानै गोदान जेनुइन मानसिफोरनो दिनै माने हगारना होनांगौ। बे गोदान मोजां मानसिफ्रा दैदेनथों। जाथिखौ जाय माने अनो, जाथिखौ जाय मोजां मोनो, जाथिनि प्रति जाय गाबखानाय दं दैदेनथों। दिनै जुदि दिपेन बर'मोनहा एबसुआ जुदि मोजां जानायमोनब्ला, गोख्रों जानायमोनब्ला दिनै माबोरैहाय दिनै माने नब' सरनिया मोनहा एमपि जानो हायोमोन फालाय? ट्राइबेल रिजार्भ समिटिनिफ्राय जानो हायामोन ना? दिनै बे एनकाउन्टारा मानो जायोमोन? जानो हायामोन। दिनै बे हा हु सेलाबायनाय मानाय बेफोर माने फंसे खोथा बुङा बिसोरो, बुंनांगौमोन, मानो बुङाखै? ओंखारबोना दिनै माने ओरै नाटकल' खालामो बिसोर, नायथ'खार बिसोरो बिराद मोजां नायथ'खार। दिनै बिसोरो बाद हो बे नाटक खालामनायखौ, रायजोफ्रा बुजिजोबो। दा ओंखारबो, ओंखारनानै जों माने ग्राउन्डआव मावफै, डिसिखौ बुंहै, प्रमद बर'खौ बुंना बेसेबां बेल ब्लकआव हाबनानै दं बेखौ होखारजोबनांसिगौ। प्रमद बर'खौ बुं गाबोननो, होनबानोथ' एक्सन जायोना। दिनै मानो फंसे खोथा बुङाखै फालाय बिसोरलाय? बुंनांगौ। दा गथिखे दिनै बुजिबाय दिपेन बर'आ एबसुनि बे प्रेसिडेन्ट जानायनि जयगथा गैया, बिहा उद्देश्य गैया जाथि सेवा खालामनायनि। बियो MLA बोरै जानो हायो, बिडिसिनि डेपुटि चिफ बोरै जानो हायो? गबिन्द बसुमतारी गाबोन जुदि MLA resign होयोबा बे MLA जागोन, आरो बे डेपुटि चिफखौ गारोब्ला बे डेपुटि चिफ जागोन। दा गथिखे दिनै दिपेन बर'आ बे माने एखेबारे UPPLनि एसे एक नम्बर बे माने माबा आरोखि, बियो सेनापति, बियो UPPLनि। एबसु गारनांगौ, एबसु गारनानै गोदान फरायसा आफाद दानो होनांगौ। आरो बे खेथ्रआव आं दिनै बुंनो लुबैबावदों, दा नै उरखाव गोरा ब्रह्मआ बेनि दायथ'खौ लानांगौ। उरखाव गोरा ब्रह्मआ गोदो जुदि माबा समाव गारलाबाथा एबसु प्रेसिडेन्ट जानाय समाव गारलाबाथाखौ हिनजाव गोनां बोराय मानसि, बे बोराय मानसिया हिनजाव गोनां मानसिया एबसु प्रेसिडेन्ट जानो मोना, बे गारनांगौ होननानै बे माने गारलाबाथानि बेरेखा बे माने अनेक माबा खालामदों। बियो दावराव दावसि खालामबाय थादों होखारनो थाखाय, गारलाबाथाखौ होखारनो थाखाय। दा दिनै बेहा जुदि प्रिन्सिपाल दंबा, बे आदर्श दंब्ला दिनै बुं, दिपेन बर'आबो हिनजाव दं, बेयाव बिसि फिसा दं, बे एबसु थानो मोनला, नागारदो, बेखौ बे बुंनांसिगौ। दिनै मानो दिपेन बर'मोनखौ एबसुखौ लायै लायै बे मानो गिदिंगासिनो दं बेलाय? आरो दिनै बेल' नङा, उरखाव गोरा ब्रह्मआ बुंबोदों बै समाव जाय बर' माने सोरबा जोंनि बर' नेताफ्रा गुबुन हारि लानाय हाबा लानाय नेताफोरखौ बे सोंखारिबोदों, गाज्रि मोनबोदों। दा दिनैनि दिनावथ' एबसुआथ' मेला दंना, गुबुन हारि हाबा लानाय दस्रा दङ, बिसोरखौबो बादा होयो उरखाव गोरा ब्रह्मआ। दिनै मानो एक पकियाव दिनै माने माबा रल लादोंमोनलाय, माने प्रिन्सिपाल गैयै रल लादोंमोनलाय? बिथाङानो माबानांगौ।